Hello friends, बरायबाय Bodo Job Info YouTube चेनेलाव आसा खालामो गासैबो नोंथांमोना मोजां प्रेक्टिस खालामगासिनो दङ आरो लोगोसे साख्रिनि रिजाल्ट नोंथांमोना नायगासिनो दङ Gr-3 जा Gr-4 जा फैगासिनो दङ जुलाइ मान्थआव बेनो जाबाय 4000 नि खाथियाव LP टेट खौ लाफानानै UP टेट खौ लाफानानै गासै 4000 नि खाथियाव साख्रि BTC आव आरो BTC आव साख्रि मोननाय लोगो लोगो पोस्टिंआ अनलि BTC आव जागोन आसामाव जानाय नङा आरो सैलारिया आसामनि BTC नि गासैबो सेम आरो पावारा गासैबो सेम दा जियानो जा जों सावरायगोन दिनै बेनो जाबाय BTC फरेस्टनि सिलेक्शन प्रसेस A to Z आरो लोगोसे गोदान नटिस लाबोदों जेराव हाइट सेसखौ लानानै जोंनि ST SC कैंडिडेट्सनि थाखाय बेखायनो भिडिअखौ नायग्रोजोब अब्लासो नोंथांमोना बुजिगोन नङाबा खायसे स्किप खालामनानै डाइरेक्ट कमेन्ट खालामो बेबायदि कमेन्ट खालामग्रोनाङा नोंथांमोना नायग्रोजोब बेनिफ्राय जास्ट 5 मिनिट टाइम हो गासैबो डिटेल्सखौ मोननो हागोन आरो मोनसे बाथ्रा जाय नोंथांमोना बड' जब इनफो YouTube चेनेलाव दासिमबो साबस्क्राइब खालामाखै खालामना लादो लेटेस्ट भिडिअ नोंथांमोना मोननो हागोन दा जियानो जा जों थांनि अफिसियेल वेबसाइटआव दा जोङो फैनाय लोगो लोगो एडमिट डाउनलड खालामदो गावगावनि रल नाम्बार फन नाम्बारखौ होनानै लगिन खालामबानो मोनगोन खायसे एडमिट मोनाखै होनदों अब्ला मोनसे अपशन स' नोंथांमोना नैबे मोनदोंना बेवहाय नै कल खालामनांगोन CSB आव एबा भिजिट खालाम अके CSB आव भिजिट खालाम अब्ला स' नोंथांमोना मोननो हागौ जुदि पास जागादोंमोनब्ला आरो जुदि मोनथाराबा बे नोंथांमोननि खाफालनि बाथ्रासो दानिया फिजिकल टेस्ट दङना एग्जामाथ' जोब्बाय जोंहा रिटेन क्लियार जानायफोरासो फिजिकल टेस्टआव थांनो मोनगोन डाइरेक्ट फिजिकल टेस्ट नङा बे साख्रिया फार्स्टआवनो एग्जाम जादोंमोन एग्जामाव पास जानायफोरासो फिजिकल टेस्टआव लिंहरदों अके मोनसे पोस्टआव 10 जनखौहाय फिजिकल टेस्ट होनो लिंहरदों देन बेनिफ्राय लास्टआव 1:3 एबा 1:5 बायबा टेस्ट दंबावो बेनि सायाव जों सावरायगोन दा बेखायनो जोङो सिलेक्शन प्रसेसखौ फिन कनसेप्टआव नायग्रोना लानि दा बे जाबाय जोंहा सिगां ओंखारनाय अफिसियेल नटिसमोन बिनि एप्लाइ जादोंमोन 2024 आवनो मार्च दानाव जादोंमोन अके आरो बिनि फरेस्टार ग्रेड 1 एबा SI आव 84 वेकेन्सिस दङ एन्ड गार्डआव 330 दङ गार्ड लेभेला जाबाय हाई सेकेन्डारि पास लेभेलनि बेनिफ्राय ग्रेड 1 आ जाबाय जोंहा डिग्री लेभेलाव सैलारिया 14,000 निफ्राय 49,000 मोननैबो सेम नाथाय मात्र बेनो जाबाय ग्रेड पे स' ग्रेड पेआ 6,200 SI लेभेलाव आरो गार्डआव 5,600 एसेल' खम नोंथांमोना मोनदों देन बैसोआ 18 निफ्राय जोंहा बेयाव 25 मोन नाथाय रिवाइज नटिस फैनानै 18 निफ्राय 45 इयारसिम जोंनि ST आ चान्सखौ मोनदोंमोन बिनि नटिसखौ नोंथांमोननो दसे समनि उनाव खोन्थागासिनो दङ दा फार्स्ट नटिस फैनायाव फिजिकल टेस्टनि हाइटआ जेनेरेला 163 मेलाव एन्ड फिमेलाव 150 जोंनि ST आ 153 हौवाफोरा आरो लोगोसे हिन्जावफोरा 145 जोबोर मोजां बियो थिगानो दङ देन सेसखौ नायोबा नर्मेलाव बुंदों 84 सेन्टिमिटार मेलाव एन्ड एसे एक्सपान्ड खालामबा मा खालामनांगोन 89 सेन्टिमिटार माने बारायनांगोन 5 सेन्टिमिटारा कम्पालसरि बारायथारनांगोन मोनसे बाथ्राबाव सोंदों जे आंनिया 90 अब्ला 95 जानांगोन नामा येस 95 जानांगोन जायखिजाया नोंनि थाखानायनिफ्राय 5 एबा 5 सेन्टिमिटारा प्लास जानांगोन अब्लासो एक्सेप्ट जागोन अके देन हिन्जावफोरनि फिमेल सेसखौ 79 होदोंमोन आं बुंखादोंमोन जे हिन्जावफोरनिखौ नायनाय नङा मानोना मिस्टेक जादों जानांगौ बाट गोबांथार एसे गोनो गोथो बेले बेजे दंमोन बे नटिसआव बेखायनो रिभाइज नटिसखौ जों नायगोन देन बिनि सिलेक्शन प्रसेसआ बेनो फार्स्टआव एग्जाम जाबाय बे थांबाय देन फिजिकल फिटनेस टेस्ट बेनो जाबाय हौवाफोरा 26 km हिन्जावफोरा 16 km टाइमा सेम 4 आवार्सआव नोंथांमोना 4 घन्टायाव जास्ट क्वालिफाइं नेचार एक्सेलेन्ट खोथा गैया अनलि क्वालिफाइड खालामनांगौ अके देन मोनसे मोजां बाथ्राखौ लिरखादों जे गोबां सोंदों मेडिकेल टेस्ट दंना गैया येस 100% मेडिकेल टेस्ट दङ बेनो जाबाय नै नोंथांमोना मोनदों जे मेडिकेल एग्जामिनेशन विल अल्सो बी कन्डाक्टेड फर बोथ माने मोननैबो जे नोंथांमोना ग्रेड 1 जा गार्ड जा मेल जा फिमेल जा बुंदों जे मेडिकेल टेस्ट बेयाव 100% लागोन होननानै लिरनाय दंखायो अके बेयाव दङ नै मेडिकेल टेस्टआ दङ अके स' बेखायनो नकनि फ्लेट फुट बेनिफ्राय कालार भिजनाव खायसे रेजेक्ट जानाय चान्सआ थायो बेखायनो मोजां प्रेक्टिस खालामना लां जेबो गिनाङा मोजां नोंथांमोना नार्भास जानाङा प्रेक्टिसाव मोजां खालामलां अब्लानो चान्सआ दङ देन बिनिफ्राय लास्टआव दङ बाइबा टेस्ट दङ स' लास्टआव बाइबा टेस्ट लिरनाय दङ बाइबा टेस्टआव नाम्बार होनाय गैया बाट बाइबा टेस्ट लिरनाय दङ अफिसियेल नटिसआव अके बेनो जाबाय फार्स्टनि ओंखारनाय अफिसियेल नटिस दानिया रिभाइज नटिसखौ जों नायगोन बे सेस्टआ दंना गैया हाइटआ दंना गैया जों मोनसे नटिसखौ नायनो
दा बेनो जाबाय रिभाइज अफिसियेल नटिस फैदोंमोन आरो बुंदों जे बिथांमोना माखासे क्लारिकेल एरर जादोंमोन माने गोरोन्थि जादोंमोन होनना बुंदों आरो बिनि लास्ट डेटखौ बारायबावदोंमोन बेनो जाबाय 25 जुनसिम माने 7 डेज ना 5 डेज बारायदोंमोन जेराव आङो मेल खालामदोंमोन CSB आव मेलाबो आंनाव रिप्लाइ फैदोंमोन लास्ट डेटखौ बारायबाय होननानै आं बारायनांगौ होननानै रिकुवेस्ट खालामनायाव दा फैदोंमोन बै समावहाय आं नोंथांमोननो भिडिअ खादोंमोन देन दानि रिभाइज नटिसआव ओरैबादि जाबाय जे बैसोआ बारायना फैदों अके 18 निफ्राय 40 इयार्स जेनेरेलाव बाट जोंनि ST आ 45 इयार्ससिम खालामनो हादों देन हाइटखौ नायोबा जोंनिया बे थिगानो दङ बेबो थिगानो दङ अके नाथाय चेस्ट नायोबा only for male फिमेला गैला गोमाबाय अके माने नांला बुजिबाय दायो चेस्टखौ हिनजावफोरखौ नायनाय नंला अके गासिबो कास्टखौ नायनाय नंला only for male लिरदों थ' जोबोर मोजां चान्स हिनजावफोरा चेस्टखौ नांला देन नर्मेलाव बुंदों 79 सेन्टिमिटार हौवाफोरा एन्ड एक्सपेन्ड खालामबा 84 सेन्टिमिटार माने +5 जाथारनांगोन बे कम्पालसरिखा अके दानिया बेवहाय लिरदों बिथांमोना बेनो जाबाय only नोंथांमोना मेल मोनदों अके बिनि गेजेराव ST आ जोंहा एज रिलेक्सेसनानो जा बा नोंथांमोननि जिनिखि गभर्नमेन्ट रुल्स बेखौ जों मोनखागोन बेयाव लिरनाय दंखायो स' बेखायनो जोङो ST होनोबा जों आरोबाव जों खम मोनबावगोन 5 सेन्टिमिटार खम मोनगोन अब्ला थ' जोङो बेसेबां मोनगोन जास्ट जोङो हमना ला 74 एबा जोङो 75 सेन्टिमिटारावनो बेयाव जोङो एक्सेप्ट जागोन ST चेस्टआ अके थ' टेनसन गैया नोंथांमोना 75 74आवनो बेयाव आरोबाव चान्सखौ मोनगोन बेखायनो गिनांला अके थ' नोंथांमोना जोबोर मोजां चान्सखौ मोननो थांगासिनो दङ BTC आव दा जियानो जा बुजिबाय गासिबो रिभाइज नटिसखौ जों नायबाय गोबांथार कमेन्ट्स खालामदोंमोन ST चेस्ट हाइटआ एसे खम जानांगौ होननानै अबियासलि जानांगौ आं बुंखादोंमोन बाट नैबे नटिसखौ नोंथांमोनजों दायो शेयार खालामबाय जाहाथे नोंथांमोना क्लियार जाबाय दा बेनो जायखिजाया जुलाइ मान्थआव नोंथांमोननि साख्रि आरो टटेल गासै 414 पस्टआ BTC आव जयनिं जानो थांगासिनो दङ अके देन जुदि साख्रि मोनोबा नोंथांमोननि ट्रेनिंआ मानासाव जानाय चान्सआ दङ दा बेनो आरो नेक्स्ट रिजाल्टनि भिडिअ फैथारसिगोन थाबैनो रिजाल्टआ नोंथांमोना हमना ला 15 एबा 16 एबा 17 जुलाइआव मोनसे नङा मोनसे रिजाल्ट फैनो हागौ दा बेनो नोंथांमोननि थाखाय लेटेस्ट आपडेट